खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 20 सेप्तेम्बर 2020 रबिबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय मैयाहाय बिथां हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बे बिटिसिआव बिसायख'थिखौ जाथ'आ होननानै फोसावनायनि उनाव जोंनि बे बिटिसिनि बिसायख'थिखौ थाबैनो खुङाब्ला हिउमेन राइट्स भायलेसन खालामनाय जागोन होननानै बिटिसिनि बारग' लेङाइ गाहाय मावफुंगिरि खाम्फा बरगयारिया रोखायै खौरांगिरिनि मेलाव फोरमायनानै होदों। लोगोसे जम्मु एन्ड काश्मीराव लकडाउननि थाखाय फालांगि बिथिङाव जानाय खहाखौ जौगाहोनो थाखाय लेफ्टेनेन्ट गभर्नर मनज सिन्हाया 1350 कोटी रां अनसुंथाइ फोसावदों आरो बे अनसुंथाइनि गेजेरजों काश्मीराव फालांगि बिथिंखौ आवगायथाय लाबोगोन होननानै बुंदों। गुबुन फारसेथिं मरिगाव जिल्लायाव मुंख्लं नखरनि मुं लानानै लाख लाख रां जाख्ल'नाय मानेक देबनाथखौ पुलिसआ हमनो हाबाय। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला साख्रि होगोन होननानै रां जाख्ल'गासिनो दंमोन आरो मरिगावल' नङा, बेबायदिनो गोबां आसामनि दाब दाब जायगाफ्राव साख्रि होगोन होननानै रां जाख्ल'गासिनो दंमोन। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय मानिक देबनाथ। दा बेखौ पुलिसफ्रा खानाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय आसामाव थानाय हिन्दु बेंगालिफोरा फैगौ 2021 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थियाव गोदान राजखान्थि हान्जा लानानै खालामनानै बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै मैयाहाय खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। लोगोसे बिजेपिनि लिडार टिंकु गगया सुमन कर्मकार होननाय सासे सुबुंखौ पार्टी खालामफुबाय थानाय समावनो गावनि पिस्तलजों गुलि गावनानै गोब्राब जखम खालामदों आरो दा बे बिजेपिनि लिडार टिंकु गगयखौ पुलिसआ मैयाहाय एरेस्ट खालामनाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय चिरां जिल्लानि रानिकाटा 1 नाम्बार सालबारि गामिनि सन्जिता नार्जारिया गोमानानै दङ। नैबे नुबाय थानायानो जाहैबाय सन्जिता नार्जारि। बे सन्जिता नार्जारिया गावनि फिसाय आरो गथ'खौ गारनानै खारलांबाय। दा बे न'खरनि मानसिफ्रा गोबां दुखु जागासिनो दङ। जुदि नोंथांमोना नैबे नुबाय थानाय सन्जिता नार्जारिखौ नुयोब्ला हमनानै दोन आरो नैबे स्क्रिनाव नुनाय अनजिमाफोराव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय जोंनि बे हादोराव बयनिसायबो खुसिसिन हेपिनेस रायजोफोरा जाहैबाय मिज'राम आरो पान्जाब। बे मोननै रायजोनि मानसिफ्रा जेब्लाबो मिनि रंजायै थायो होननानै एनुवेल इन्डियान हेपिनेस रिपर्टआव मोनदों। माने मोनफ्रोमबो बोसोरावनो बबे मोनसे रायजोनि मानसिफ्रा बांसिन रंजानानै थायो बेखौ नायबिजिरनायाव जोंनि बे हादोराव पान्जाब आरो मिज'राम रायजोखौ मोनदों। लोगोसे बाक्सा जिल्लानि बरबरि ओनसोलनि रिंखां ब्रह्मखौ बिफाया बुथारदों होनना मिथिनानै गोबां बर' रायजो राजा बिथांमोनानो सोमोनांदों सोमोनांथाव जाथाय होननानै बुंदों आरो बिफाया बुथाराखैबो जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। नाथाय पुलिसफ्रा फोरमायनाय बायदिब्ला बिफायानो गावनि फिसाजोखौ बुथारदों होननानै फोरमायदों। दा बे बिफाखौ पुलिसफ्रा खानाय जाबाय। गुबुन खौराङा जाबाय बिजेपिनि लिडार पियुष हाजरिकाया चाइना हादोरनि गोजा गोजा मेगनखौ बिजेपिया गिया होननानै बुंदों आरो पाकिस्तान हादोरखौथ' न'आव थांनानैबो गाग्लोबनो हायो होननानै खुला खुलि खौरांगिरिनि मेलाव बुंनानै होदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय डक्टर राहुल बसुमतारिनि दायनिगिरिखौ थाबैनो साजा होनांगौ होननानै दाखालि उदालगुरि जिल्लायाव धरना खालामनायाव जोंनि बर' एक्ट्रिस बिथां जेनिफार दैमारियाबो बाहागो लादोंमोन। नाथाय दासिमबो दायनिगिरिखौ साजा होआखै। आसा खालामो जायबा डक्टर राहुल बसुमतारिखौ खास्रि बिस्रि गोरनायाव हानानै बुथारदोंमोन बै दुथाङा थाबैनो फासिनि साजा मोननांगौ होननानै। लोगोसे जोंनि बे हादोरनि बयनिसायबो गिदिरसिन देरसिन फिल्म सिटिखौ इउपिआव खालामनो थांगासिनो दं होननानै उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार बिथाङा मैयाहाय खौरांगिरिनि मेलजों फोरमायदों। जोबथारनायाव मोनसे खौरां, मिथिनो गोनां खौरां इउटुब चेनेलखौ नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ। बै मिथिनो गोनां इउटुब चेनेला इउटुबनिफ्राय डिलिट जाबाय। दा बेनिखायनो बिथाङा डिलिट जानायलाय गोदान इउटुब चेनेल खुलिबाय। नोंथांमोना जुदि नायनो गोसो दंब्ला गाहायाव दङ, नोंथांमोना नायनो हागोन। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। जोबोर गोजोननाय मोनगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दाहाय बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। नोंथांमोना नायबानो जाबाय। बाय बाय।